जेनेखि बर' साहित्य सभानि जथुम्मा बेखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे साखाफारा जानाय हिसाबैनो दिनैहाय जे ओनसोलाव जोंनि पाटगाव हालाम रामफल आरो खाथि खालाया जे एबसुनि कनफारेन्स जादों ब्रजेन सारनि जेनेखि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जादों प्राइमारिफोरा आरो साखाथियाव रामफल बिल आनसलिकहा दिनै बानजाया आफाद सिफायदों बे हिसाबैनो दिनैहाय जोङो जब फिसा माने गोबां मानसि लायालासेनो दिनैनि मावख'खौ बेखेवदों आरो गाबोननिफ्राय जोङो साब कमिटिफोरखौ लेंहर सावरायलांबाय थानाय जागोन आरो हाबाफारिखौ मावहोबाय थालांनाय जासिगोन। जेनेखि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बियो साफ्रोम बर' माहारिनि थाखायनो गोनां आरो दिनैसिम बर' माहारिया बर' साहित्य सभाखौ अनसायबोदों आरो बेबायदियैनो जोंबो आसा खालामो जे मोनबा जेनेखि दखराजों जाहारबारि पाटगाव सिम्बोरगाव रामफल बिल बिसमुरि जुथायै जोङो खुंनो साखाफारा जादों आरो आसा खालामो साफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब हरनायनि गेजेरजों जोंनि जेनेखि जुथुम्मा खुंनो लानाय बियो गाहामथारै जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।